everyone, welcome back to my YouTube channel. This is Apina vlog. जों दायो थांगासिनो Coramorrनिफ्राय ओंखारबाय आरो दा थांसिगोन दा रेडि जाबाय रिल्स भिडिअ बनाखांबाय गाइस ओमफ्राय जों दा फट' लासिगोन आरो ना बेयाव फट' शुट खालामनो एसे ओमफ्राय नैबे मा बुस्थु बे नैबे माबा मोनसे मुलिनि थाखाय मेडिसिननि थाखाय बेयाव लगायना दोनो बेयाव जाहाथे बेयाव एम्फौ जानो हायिनि थाखाय बेखौ बनायना दोनो बेवहाय मेडिसिन दं हा दंफां नङालै माबा बेयाव माबा मोनसे होनो दों गाइस फट' शुट खालामखांबाय ओमफ्राय जों दा थांसै फैगासिनो थ' लेट्स गो थांनो होआ बिथिं थांनो होआ बिथिं लामा सिनायगोन नोङो उनाव थांनो होआबासो गाइस हम लोग बागान Sida. गेजेर गेजेर थांगासिनो गाइस यो गाइस थांगासिनो दंफां सारि सारि थांगासिनो बागान वाव हाजोनिफ्राय मोनसे समायना गाइस नै हाला आं स्टार्ट होनोसै एबार Halo guys dayo थांगासिनो टाइमा बेसे मोनाबा हाबबाय नालाय ओंखायनो बारा गोबाव थाजाया हाजो जायगायाव मैदेर मोसा मोसाफोरखौ गिनो गोनां ना मा होनो जोंहा आसोला सिगांसिम सलायगासिनो ना मैं जानू ना जाने में कैसे हुआ ऐसे हुआ ओमफ्राय जोंना एक्ट्रिसा सिगां दाबायगासिनो गाइस नुबाय जोमैजों अख्रांजों आरो बिजों दंफां लाइफां सारि सारि ओमफ्राय गेजेराव आसोला स्कुटि सालायनानै मासि बिउटिफुल नुदों वाव जास्ट लुकिं वाव माबा मोनफैबाय मा होनो बेखौ हिसाबखौसो जागोन जाबथ' मननाय नङा Christmasनि नामा क्रिसमासनि नङा क्रिसमास आरो देयारसै आरो जानांगौ ना मैं जानू ना मैं जाने आं खनसे फैनायाव लोगो मोनफैदों जायो गाइस लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो थाबैनो 10K खालामना हो गोदान आपडेट मोनबाय थागोन ना मा होनो yes yes yeah just looking wow गोजांबाय नामा माथो सेन मारिना लाबाय आवगाय
मा जाबावगोन दानि जुगनि सिख्लाफोरनि स्कुटि सलायनाय आखल गैयि सलायनाय